साब्रै लोगोफोरनि सल'। फाथाबारि मुंनि मोनसे गामियाव साब्रै हौवासाफोर दंमोन। बिसोरनि मुङा रबि, बिजय, सोमदोन आरो अशोकमोन, जाय सानफ्रोमबो फरायसालिसिम थाबायलांनानै हाग्रा मोनसे बारनासो सहैयोमोन। जेब्ला बिसोर फरायसालियाव गोबाव सम थाङो अब्ला फोरोंगिरिया बिसोरखौ रायबाय थायोमोन। बिसोरखौ गोबां खेब बुंनाय जादोंमोन दि नोंसोर जुदि फार्स्ट पिरियडखौ एबसेन्ट खालामबाय थानांगौब्ला फाइनाल एग्जामखौ माबोरै होगोन? निमाहा होदो मेडाम, न'आव टिफिन बक्स सोना लाबोनायाव लेट जाबाय। एबारनिफ्राय जों आरो बिदि खालामथारलिया। अन्नानै दिनै खनसेखौ प्रेजेन्ट खालामदो प्लिज मेडाम। सानसेखालि सोमदोना आंथ' सानबाय आंनि फरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नांसिगोन, मानोना जोंहा फरायनायाव गोबां रांनि आंखाल। आंनि न'आवबो बिसोरो बुंगासिनो दि एसेबां खस्थ' खालामनायनिख्रुइ माबा मोनसे न'आव खामानि मावनाया साबसिन। आंनि बिफायाबो आंखौ फरायनायखौ बन्द' खालामदो बुंदों आरो जोंनि बिल्डिंनि गलायाव खामानि सोलोंनो थिनगासिनो दं, मानोना जों आनजादखौ होनो मोनगोन ना मोना। आरो बे जेंनाया जेबो सुस्रांनाय जाया। जोंनि निखावरिखौ बोखारनो मोनसेल' मोन्थोर आरो हाथियार दं, बेनो जादों इडुकेसन। नों बेखौ नागारब्ला जिउआव जोबस्रांगोन। हाखु दाखु जेबो थिरांथा दाला, गोसोखौ हमथा। फरायसालिसिम थांनाय समाव मोनसे गिदिर बाङा सिङा दंमोन। सानसेखालि ओंखारलांनाय समाव रबिया नायसनो। बिसोरो बेनिफ्राय मोनसे राहा नागिरना मोनो। बेयाव दाखोर दालाजों लोगोसे साइकेलनि गासै आइजेंफोरा दंजोबोमोन। मोनसे आइडिया दं, बेखौ नाय। मानसि बाहायनाय साइकेलनि आइजेंफोर दं, गासैखौबो बोखारदो। बिसोरो साइकेलनि टायार, हेन्डेल, साखाफोर बायदि गोबां बाहागोफोरखौ बोखारो। माथो गासै प्रजेक्टफोरानो बायफ्लेजोबनायसो माथो। बेखौ मा खालामनांगौ? आं नोंथांनो गासैखौबो खोन्थागोन। नोंथाङा साइकेल बानायो नामा? औ, एसे बानायनो रोंगौ, नाथाय मा खालामनांगौ बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन। थ'दो बयबो। बिसोरो बयबो बेनिफ्राय थांनानै बिल्डिं गलायाव फैयो। खोनासं, गासै सिटफोरखौ दाजाबदेरनानै मोनसे गोलाव साइकेल बानायना लानोसै। अब्ला जों साब्रैबो एखे फारियावनो फरायसालियाव थांनो हागोन। जों बांद्राय मेंनाय नङा, मानोना जों सासेनि उनाव सासे साइकेल सालायगोन। बिसोरो खामानिखौ मावो आरो गंसे गोलाव साइकेल बानायनायाव जाफुंसारो। बिजयनि बिफाया बेयाव फैदोंमोन आरो बियो साइकेलखौ नुनानै सोमोनांदोंमोन। आदै, अन्नानै एबारनिफ्राय बिजयनि फरायनायखौ बादा होनांला। जों बे साइकेलजोंनो जयैनो थांगोन। बिसोर साब्रैया बे दिननिफ्रायनो जेब्लाबो साइकेलजों थाङो आरो गामिनि सुबुंफोरा गोमोनानै नायोमोन। फरायसालिनि गासैबो गथ'फोर आरो फोरोंगिरिफोरा साइकेलखौ नुनानै आखाइ खबनो हमो। बिसोर साब्रैया बे दिननिफ्रायनो जेब्लाबो स्कुलाव थांबाय थायो। साइकेल थानायनि जाहोनाव बिसोरो माब्लाबाबो एबसेन्ट जाफेराखैमोन। बिसोरो बेबादिनो साब्रैबो मोजां नम्बर लानानै उथ्रिदोंमोन। बोसोरारि फालिथायाव गाहाय फोरोंगिरिया साब्रैखौबो जौस्राङाव लिंहरदोंमोन आरो जिउआव जेसेबांखि जेंना जाया मानो मोनसे बिदिन्थि होदोंमोन। नों फरायनायखौ दोनथ'नो नाङा। गियानानो मोनसेल' गोहो जाय जोंनि जिउखौ सोलायहोनो हायो। नोंसोर साब्रैबो बेबादि उन्दै बैसोआवनो बेबादि खालामदों। आं आरज गाबो नोंसोर साब्रैबो जिउआव आरोबाव गोबां जाफुंसार जानो हाथों। बेखौ खोनानानै गासैबो गथ'फोरा आखाइ खबजबदोंमोन। रबिमोनहा गोलाव साइकेलजों थांनानै गुबुन गथ'फोरखौबो मदद खालामदोंमोन। बिसोरो देरनानै आरो गावसोरनि खामानियाव जाफुंसार जानानै जिउ खुंगासिनो दं। बिथांमोनहा जेब्लाबो गावसोरनि खामानियाव मुखुबमोन। बिसोरो बेबादिनो गावसोरनि जिउखौ गोबां बुद्धि सोलोजों गोजोनै संसाराव आगान सुरलांनो हादोंमोन। माबादि जादों सल'आ? अन्नानै कमेन्टआव फोरमायहरदो।